जि थांखि होजाखानाय दङ बे थांखियाव जोंखौ मा होनदों आरो जोंनि थांखिया बेखौनो होनाय जाबाय जे सिखार awake and arise जोंखौ होनाय जाबाय नोंसोरो सिखार awake जेखौ होनदों इंलिसाव awake and rise सिरि मोनदो आरो सिखांदो होननानै बुंदों आरो जोङो बेखौहाय मोननो हायो जाबाय पलनि रमारिफोरनो लिरहरनायनि 13 राननाय जोङो 11 निफ्राय जोङो फरायनानै मैया मोनाबिलियाव आङो फरायदों दा बेनिखायनो आङो बेनिफ्राय गुसुङै बिजिरनायनि सिगां जोङो इसोरखौ हामबाय होननि फै जों इसोरनाव आरज खालामनि गोथां आरो गोथार इसोर आफा दिनै बे समाव आङो नों बेफोर इसोरखौ हामबाय होननानै बाख्नायदों नोंनि गेदेर अननाय आरो दयानि थाखाय हामबाय होनसै प्रभु नोङो साफ्रोमखौबो गोजोनै मोजाङै जिरायहोबाय हराव हरसे मानि जिरायनानै सान गोदानजों लोगोसे गोदान मिजिं लानानै आगान सुरनोबो नोङो जोंनो मोजां सम आरो खाबुखौ होबाय हामबाय होनसै प्रभु बे PCI नि सिङाव थानाय जेसेबांनाखि नोंनि दास आरो दासिफोर दं नोंनि जेसेबांनाखि फोथायसुला फोथायसुलि लें आरो लेंजोफोर दं साफ्रोमबोनि सायाव नोङो गेदेर आशीर्बादखौ होनानै नोङो दैदेनदो आरो हेफाजाब होदो बिसेस प्रभु दिनै बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआ नोंनि बाथ्राखौ सोलोंनो नोंनियाव खाथियाव साफिनो गावसोरनि उन्दुलांनाय मुगाफोरनिफ्राय सिखारनानै सिरि मोननानै नोंनियावहाय थानो थाखाय प्रभु दिनै बे कनफारेन्सखौ खुंबाय बे कनफारेन्सनि गेजेरजों प्रभु नोङो जोंखौ फोरोंदो आरो नोङो जोंनो मा होनो हास्थायदों नोङो बे लामा आरो राहाफोरखौबो नोङो जोंनो दिन्थिदो प्रभु अ प्रभु जिसु दिनै बे समाव आङो नोंनि बाथ्राखौहाय नोंनि लें आरो लेंजोफोरनो राननो थाखाय दानो गसंदों प्रभु नोंनि गोथार जिउजों आंखौ सुफुंदो आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राया नों बिफा इसोरनि जाथे जेन' खोनासंनायजों लोगोसे प्रभु साफ्रोमबो नोंनि रावखौ खोनानानै गोजोननाय रंजानायखौ मोननो हानाय बायदिनो बे मुगायाव प्रभु आं नोंनाव गथायबाय जोंखौ फानिखौ बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन आङो बेखौ खेबसे फरायबावनो सानदों बे जाबाय रमनि 13:11 निफ्राय 14 आङो बेखौ फरायगोन बेयाव बेबायदि लिरनाय दं आरो बेखौ खालाम मानोना नोंसोरो बोथोरखौ मिथिगौ नोंसोरो उन्दुलांनायनिफ्राय सिखांनो थाखाय मुगाया जाखाबाय होननानै जों फोथायग्रा जाजेनबोनायनिफ्राय दा जोंनि बोखांजानाया खाथिसिन हरा थांसिनबाय दिना खाथि जाबाय बेनिखायनो जोङो खोमसिनि मावनायफोरखौ गारनानै स्रांनि दावहा नांनायनि आगजुफोरखौ गाननि सानाव बादि जोङो समायनायै थाबायनि लोंग्लुंनाय आरो फेनायफोराव नङा बाजारफोर आरो लांसुनायफोराव नङा नांज्लायनाय आरो मगन सानायाव नङा आन्थाय नोंसोरो फोरबो जिसु ख्रिस्टखौ गान आरो बेदरनि थाखाय जिंगा सिनानै गोसो दाहो लुबैनायफोर जायै बादि इसोर गावनि बाथ्रा फरायनायनि सायाव जों साफ्रोमखौ बोर होथों आरो हेफाजाब होथों जोङो गुसुङै नायनि जे पाउला मा होननो सानदों पाउला जोंनि जिबनाव जोङो जुदि उन्दुस्लबनानै दङब्ला जोङो जुदि जोंनि जिबनाव जोङो गोथै सह बायदि दङब्ला आरो बेबायदिनो जोङो ख्रिस्टखौ मिन्थिनानैबो मिन्थियै बायदि जोङो संसाराव थानाय समाव संसारनि बायदिसिना खामानिफ्राव जोङो लिप्त जानानै थानायफोरनिफ्राय जोंखौ मा बियो सिखारनो थिनदों जोंखौ सिरि मोननो थिनदों आरो जोंखौ बे गावनि बाथ्राजों बियो फोजाखांदों बेखायनो पाउला होनदों जे जोङो जि समनिफ्राय ख्रिस्टखौ मिन्थिबाय बे समनिफ्राय लानानै दिनै जोङो मा होनदों जे ख्रिस्टनियाव फोथायनाया जोङो मा जाबाय खाथिसिन जाबाय ख्रिस्टनाव फैनाया जों खाथिसिन जाबाय एबा ख्रिस्टनि फैनाया जोंनि थाखाय खाथिसिन मानि थाखाय जों गोबां समाव जेब्ला जोंनि बे सारिगिदिं जोङो नायो बुहुमाव गोबां जाथायफोरखौ जेब्ला जोङो नायो अब्ला जोङो मिन्थिनो हायो जे बाइबेलाव लिरखानायफ्रानो दिनै जागासिनो दङ
जोङो मैया आरो दाख्लैनिफ्राय जोङो टिभियाव नायबा नुनो हायो जे सिरिया हादराव मा जादोंबा तुर्कीयावहाय मा जादों बांग्रि मावनानै बहुत हाजार हाजार मानसि दिनै थैबाय जिउ गोमाबाय दिनै बे थैनाय मानसिफोरनि गेजेराव साबसेया ख्रिस्ट'खौ मिन्थिनाय दङमोन जोङो मिन्थिया जानो हागौ बे मुस्लिम हादरखाय मुस्लिम धोरोमनि मानसिया गोबांसिन थैदों ख्रिस्ट'खौ खम मानसिफ्रा मिन्थिनाय दं जानोबो हागौमोन नाथाय बिसोर ख्रिस्ट'खौ मिन्थियाबालानो दिनै बे बांग्रि मावनायनि गेजेरजों बिसोरो जिउ गोमानो गोनां जाबाय दा बेफोरबो जोंनि थाखाय मोनसे इसोरनि खाथियाव फैनायनि सिरि मोननायनि बा जोंखौ फोजाखांनायनि मोनसे जाथाय होननानै जोङो बेखौ बुंनो हायो आरो दिनै आं बेखौनो बुंनो हास्थायो जोंनि ख्रिस्टियान माहारिखौ आं बुंनो हास्थायो दिनै ख्रिस्ट' सिबियारिफोरखौ आङो बुंनो हास्थायो दिनै जोंनि ख्रिस्टियान जिबना दिनै जोंनि जीवन जापन खालामनाया जेरै बिलि ग्राहामा होनदों जे ख्रिस्टियान जिबना गलाब बिबारजों साजायनानै दोननाय बिसनायाव उन्दुनाय जीवन नङा होननानै आथिखालावहाय जोङो थांनाय 10-15 दिननि बा सप्ता खननैसोनि सिगां जोङो मोनसे गेदेर जाथायखौ नुनो मोनबाय जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि जिबनाव बे जादों बे जाबाय रानिखाता अदालगुरि होननाय जे हादानाव जोंनि ख्रिस्टियानफोरा बेवहाय हा दैजों होखारजानाय दैजों हा लांजानायफोर हा गैयाबा दिनै बेयाव खामिहैदोंमोन नाथाय जोङो नुबाय इउटुबाव गोबाङानो नायबाय बेनिखायनो आं गोबां बुंनांगौ गैया दा बेनिखायनो बेफोर जाथाया जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय ख्रिस्ट' सिबियारिफोरनि थाखाय बेसेबां बे दुखु गोनां नोंनि गिर्जाया जुदि जेसिबिजों देफाय जानांगौब्ला नोंनि गिर्जानि क्रुसआ जुदि बे बोफाय जानांगौब्ला नोंनि इसोरखौ गोथां इसोरखौ खुलुमग्रा जुदि नों सुफाय जानानै नोङो जुदि आलाय आथानि जानांगौब्ला अब्ला दिनै जों बहा थांनो दिनै बे समाव आङो दाथि बुंनो हास्थायो आरो बे बुंनायनि सायाव जुदि सोरबा आंखौ माबा मोनसे खुद्रिफिनोब्ला आं बे मानसिखौ साबायसो होनगोन मानि थाखाय जेब्लानाखि आङो डिसेम्बर 24 तारिखाव बर'दिन प्रग्रामनि थाखाय अदालगुरियाव दंहैयोमोन मोनाबिलियावहाय जेब्लानाखि गिर्जा गखांनायनि उनाव जेब्ला आं थाग्रा जायगायाव फैयो बे समावहाय आङो रेस्ट लानो जेब्ला हाबदोंमोन बे समाव आङो आंनि मबाइलखौहाय आङो अन खालामनानै निउज खोनासंदों बे जोंनि कर्तव्य निउजआव मा होनदों मा जादों मा जायाखै आथिखालाव बेखौहाय जेब्ला आङो आंनि मबाइलखौहाय अन खालामनानै जेब्ला आङो निउजआव खोनासङो अब्ला आङो बे समाव हेमन्त बिश्व शर्मानि बुंनायखौ आङो खोनाबाय जोंनि चिफ मिनिस्टारनि बुंनाय जे जि हायावहाय गिर्जा न' लुगोन बे हाया जुदि पात्ता गैयाब्ला बे गिर्जा न'फोरखौ सिफायनाय जागोन होननानै आरो सोर व्यक्ति बे हाखौ होदों गिर्जा न' लुनो थाखाय बिसोरखौ थन्न बिसार खालामनानै जोङो माबा मोनसे राहा उपाय लागोन होननाय बुंनाय बाथ्रा स्वयं थांनाय सप्ता खननैनि सिगां बे जानानै थांबाय बे समाव आङो बे दैफां फाख्रिबारिनि मण्डलियारिफोरखौ होनबोदों सिरि मोननायनि बोथोरा सफैबाय दिनै बे बर'दिननि नामाव जानाय लोंनाय फुर्ति खालामनायनि जोंहा सम गैला नाथाय आङो बे गिर्जारिफोरखौ होनबोदों जे नोंसोरो दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो 25 तारिख सानजौफुआव बुंदों नोंसोरो राननि प्रार्थना खालामनांसिगोन जों गासै ख्रिस्टियानफ्रा होननानै आङो बे बाथ्राखौ बुंबाय राना बेनो प्रार्थनाया बेनो सोरखौबा नेवसिनायनि प्रार्थना नङा नाथाय दिनै जोंनि हादरनि दैदेनगिरिफ्रा बिसोरो आन्दायबाय बिसोरो गियानि जानो हागौ बिसोरो दैदेनगिरि जानो हागौ नाथाय बिसोरनि जिउनि मेगनफ्रा खाना बिसोरनि गोसोफ्रा बिसोरो खाना बिसोरो बुथ्रा जाजोब्बाय बिसोरो बेखौ सैताना बिसोरखौ आन्दाय होबाय दा बेनिखायनो जि गोथां इसोरनि रायजोखौ बृद्धि जानांगौ बिसोर दिनै जोंनो बाधा होदों दा बेनिखायनो पौला होननाय जाबाय सिरि मोनदो सिखारदो मानो होनबा नोंनि बासाय जानायनि दिना बोथोरा खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैगासिनो दं होननानै जोङो सानसे बेबायदि जोङो आलो गोजोनै इसोरखौ खुलुमनो हागोन जोङो एसे समफोरनि सिगां
सरकारा मोनसे आराव खालामदोंमोन जे थांनाय 2020-19 आरो 20 आव जेरैबायदि कर'नानि थाखाय गोबां बेफोरबायदि जथुमनायखौ जथुम होआखैमोन बेबायदि मोनसे धारणा जादोंमोन नाथाय जोङो इसोरनाव प्रार्थना खालामदों इसोरनाव प्रार्थना खालामनायनि गेजेरजों दिनै इसोरा जोंनो बे फिनखौ दिनै होनानै दिनै बेयाव जथुमनो हादों थांनाय बाराव आङो फुलुगुरियाव दंमोन अदालगुरियाव 50 बोसोरियानि बिसोरनि मोनसे जुबलि गिर्जानि एनियर्सिनि गोबां मानसिफोर फैदों आरो बिसोरहाबो गोबां सन्देह दंमोन गोबां बाजेट खालामबाय बे जुबलिनि नामै नाथाय इतिमध्ये बे समावनो बिसोर खोनाबाय जे सरकारा बेबायदि जथुमनायखौहाय पारमिसन होनाय नङा होननानै जेब्ला बिसोरो खोनाय निराशा जादोंमोन सानसेखालि मोनाबिलियाव हरनि 9:30 आंनाव फन खालामहरबाय जाय व्यक्ति आंखौ कन्टेक्ट खालामनानै बे आंखौ बिमायं लिङो आयं दिनै बे गल्डेन जुबलिया जों खुंनो हागोन ना हाया माथो सरकारा बिदि होनदों बिदि जथुमनायखौ बन्द खालामदों बे कर'नानि थाखाय कर'नाया फैसिगोननो जासिगोननो होननानै बेबायदि जोङो खोनानो मोनदों बेखायनो बे बियायाव होनदों आयं मोनसे खोथा जों गोथां इसोरखौ खुलुमग्रा मानसिफोरनि थाखाय जोंहा जेबो सिन्था खालामनांगौ गैया मानो होनबा इसोरा जोंखौ होनदों माथाइनि 7:7 पदआव मा होनदों नोंसोरो नोंसोरो आर'ज खालाम आरो पौलआ फिलिपियाव होनबादों नोंसोरो अराय सम नोंसोरो प्रार्थनायाव थां होननानै अब्ला बे गासैबो गोजान जाजोबगोन होननानै दिनै जोङो ख्रिस्टियान जाबायब्ला आलाम्बा ख्रिस्टियान जाबायब्ला जोङो दा जोंखौ सिरि मोननो थाखाय पौलआ जोंखौ थिनदों आरो नैथिया बेखौ होनदों जे हरनि खोथाखौ जोङो बेवहाय खोनानो मोनदों बेवहाय बाइबेलफोराव बेबायदि लिरनाय दं जे आरो बेखौ खालाम मानोना नोंसोरो बोथोरखौ मिथिगौ नोंसोरो उन्दुलांनायनिफ्राय सिखांनो थाखाय मुगाया जाखाबाय होननानै जोङो फोथायग्रा जाजेननायनिफ्राय दा जोंनि बोखांजानाया खाथिसिन होननानै बेयाव हरा थांसिनबाय दिना खाथि जाबाय हरा थांसिनबाय दिना खाथि जाबाय थारमाने बेयो जोंखौहाय इसोरनि बाथ्राया बेखौनो बुंदों आरो जोंखौहाय जोंनि मेगनफोरखौ खेवनो थाखाय थिनदों जोङो हराव उन्दुयो नाथाय हरा बारग'लांनोसै बबे मुगायाव बे हरा बारग'लांगोन नों मिथिया गोबां समाव जोंनि जिबनाव गोबां जोंहा मोनसे मिजिंफोर जोङो लायो जानांगौ थांनाय जानुवारि 1 तारिखआव गोदान बोसोरजों लोगोसे गोबाङा गोदान मोनसे मिजिं लादों थांनाय बोसोराव आङो बेबायदि खामानि मावदोंमोन देग्लाय आङो गोदान बोसोरजों लोगोसे आङो गोदान मिजिं लानानै आं जे खामानिफोरखौ थांनाय 2022 आव मावदोंमोन आङो बेफोरखौ दानो मावलिया होननानै जों गोबां समाय लादों मिजिं लादों आरो बेबायदिनो जायफ्रा फरायग्रा गथ'फोर जानो हागौ बिसोरबो मोनसे गोदान मिजिं लादों जे आङो थांनाय बाराव आङो फरायनायाव बारा मोजांसिन खालामनो हायाखै आनजादाव आङो मोजाङै उथ्रिनो हायाखै गोदान बोसोरजों लोगोसे गोदान मिजिं लानानै नोंसोर साबसिन हामसिनै फरायनो थाखाय लिरनो थाखाय आखल जीवन जापन खालामनो थाखाय मिजिं लादों जानो हागौ नाथाय बे मिजिंफ्रा जोंनि थाखाय इसोरजों दैदेन जायाब्ला जोंनि थाखाय इसोरनि आशीर्वादा थायाब्ला जोंनियाव जुदि इसोरनि दयाया थायाब्ला बे गासै मिजिंफ्रा हलाय आरो बे मिजिंफ्रा हलाय जानाय माने जोङो उन्दुस्लबलांनाय जोङो दासिमबो सिरि मोनाखै दासिमबो जोङो गोजाम आखल आखुफ्रावनो दङ दा बेनिखायनो पौलआ होनो जाबाय जे नोंसोरो जोंनो 8था बिबान होदों आरो बे 8था बिबाना बेनो जाबाय बेयाव होनदों सेथियाव जे जोङो खोमसिनि मावनायफोरखौ गारनानै होनदों खोमसिनि मावनाया मा सिखाव खावनाय थगायनाय बेफोर जाबाय खोमसिनि जेनि गेजेराव साबसेया दं दिनैसिम जोनोमनिफ्राय जानानै दिनैसिम थगायफेराखै
dङ ne जोनोमनिफ्राय नोङो दिनैसिम रायज्लायनो रोंनायनिफ्राय दिनैसिम थगायफेरै सोरबा दङ नामा जोंनि गेजेराव जोनोमनिफ्राय नोङो सिनायनो हानायनिफ्राय बिजिरनो हानायनिफ्रायनो लानानै दिनै नोङो नंखाय बुंफेरै सोरबा मानसि दं नामा एबा जोङो ख्रिस्टियान जाजेननायनिफ्राय दिनैसिम रावखौबो गाज्रि बाथ्राजों रायफेरै मानसिफोर दङ नामा एबा जे ख्रिस्टियान जाजेननायनिफ्राय ख्रिस्टखौ नाजावजेननायनिफ्राय दिनैसिम जोङो रावखौबो मेगन सायै मानसिफोर दङ नामा जों मानसिया मा होनदों जोङो थार नङा पारफेक्ट नङा जोङो मानसिया दाबिदा मा होनदों गितफोराव दाबिदा मा होनदों जे आङो पापजोंनो आंनि आइनि बिसाखौ आङो उजिबाय सोमजिबाय होनदों आरो आङो पापजोंनो जोनोम जाबाय होननानै बे दाबिदा बुंदों अब्ला जोङो मिथिगौ दाबिदा सोर दाबिदनि काहानिखौ जों दान्दिसे गुसुङै नायनि दाबिदनि जिबननिफ्राय जोङो गोबां सोलोंनो हायो दिनै सासे दाबिदा मा बे स्कुलाव थाङाखै बे कलेजाव फरायाखै इउनिभार्सिटियाव थाङाखै नाथाय बिनि गासै जिबनानो जाबाय बिनि गावनि बिफानि मेन्दाखौ गुमनो बे लावखारसोमोन बे दाबिदनि थाखाय एलपि स्कुला बोरमा गुमग्रा फोथाराव बे दाबिदनि थाखाय बे कलेजा जाबाय बोरमा गुमग्रा फोथाराव आरो बिनि इउनिभार्सिटिया जाबाय बे बोरमा गुमग्रा फोथाराव दाबिदनि क्वालिफिकेशन डिग्रिया मा दिनै जोंनि गेजेराव जों गोबां नुनो हायो सोरबा MA फरायनाय सोरबा BA फरायनाय सोरबा BSc फरायनाय सोरबा MSc फरायनाय सोरबाबा बिदिनो थियोलॉजी फरायनाय BTS फरायनाय BD फरायनाय जोंनि गेजेराव गोबां बेबायदि डिग्री गोनां मानसिफोर दंसै दिनै जोंनि गेजेराव बिसोरखौ हामबाय होनो नाथाय दाबिदा बिनि जिबनाव कुनु इतिहासाव आङो फरायनानै मोनाखै जे दाबिदा स्कुलाव थांफेरनाय दिनै जोङो मिथिगौ जोंनि भारत सरकारनि थाखाय जोङो जुदि आर्मियाव साख्रि मावनोबा अफिसार जानोबा सोरबा बिदिनो सैनिक स्कुलाव फरायबाय सोरबा NDA नेशनल डिफेन्स एकाडेमी स्कुलाव फरायनानै पास जानानै बिसोर अफिसार आरो बे स्कुलाव फरायब्ला ट्रेनिंआव थाङोब्ला सिलाइखौ माबोरै गावनांगौ मेसिन गानफोरखौहाय माबोरै गावनांगौ बफोरखौ माबोरै गावनांगौ बेबायदि गासैखौबो ट्रेनिं होनानै हादर बेंनो थाखाय बे आर्मिफोरखौ थाग थियारि खालामो नाथाय बे दाबिदा बेहा मा दं जेबो ट्रेनिं गैया बेहा मोनसेल' आखु गोरोंमोन दाबिदा बे जाबाय फिन्जुर फिदिंनानै फिन्जुरजों बे बोरमा मेन्दाफोरखौहाय नष्ट खालामना फैनाय सियालफोर लख्राफोर एबा मोसा मुफुरफोरखौ होनो हानायनिल' बेल' मोनसे आखल दंमोन बे आखुथाय दंमोन बे फिन्जुर फिदिंनाय नाथाय दिनै बे दाबिदा स्कुलाव थाङाखै कुनु डिग्री गैया बेहा अब्लाबो बे इसोरनि होनाय आखुथायफोरनि गेजेरजों दिनै सासे बियो फिलिस्टियारि जायनाखि गलियात जायखौनाखि उसुर हारि होननानै बुङो जौस्रां देरस्रां मानसि बे गलियाता आरो बे दाबिदा गलियातनि सिगाङाव मासे सैमा फिसा बायदि जों तुलना खालामदों शास्त्राव जेब्लानाखि दाबिदा गलियातनि सिगाङाव गसंहैदों गलियाता दाबिदखौ मिनिदों ओ दाबिद नोंलाय बेयो दाख्लैनिसो गथ' मा आंजों मानो जुजिनो फैदों नोंलाय होननानै गलियाता दाबिदखौ बुंदों हिन्दीयाव मोनसे खरस दंना दाबिदा मा
बे फिन्जरखौ फिदिङै अन्थाइ थाइसेजोंनो बे गलियारखौ सिथारनाय